दुलाराय बर' फरायसा आफादा 3थि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय अरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 3थि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंदों। अरां दखरा एबसुआ खुंनाय रोंगौथि सायख' आनजादाव थाखो 4आव सा 52 आरो थाखो 5आव सा 55 गासै 107 ओनसोलनि फरायसाफ्रा बाहागो लायो। मख'जाथावदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुनगोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै अरां दखरा एबसुआ खुंनाय रोंगौथि सायख' आनजादा गंब्रै आनजाद मिरुआव खुंफुंजायो। अरां दखरा एबसुआ थाखो 4 आरो 5 नि फरायसाफोरखौ लानानै बे रोंगौथि सायख' आनजादखौ खुंबोबाय थानाय जादों। अरां दखरा एबसुनि रोंगौथि सायख' आनजादखौ उदालगुरि जिल्ला एबसुनि नेहाथारि रमेश दैमारिया बेखेवनानै होयो। लोगोसेयैनो बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो हारिमु नेहाथारि सोमावसार दैमारि, रोंगौथि सायख' आनजादनि मासिगिरि अनसुरां खुंगुर दैमारि, सामलायगिरि दिजेन बसुमतारी, अरां बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि खगेन दैमारि, अरां दखरा एबसुनि बोसोनगिरि जोंसार बर', महेश मोसाहारि, बानसु आफादगिरि मुनिन्द्र दैमारि, गाहाय नेहाथारि साबाय बर' आरो दखरानि खायसे बिबानगिरिफोरा बाहागो लायो। मिरु एबसुनि जि मावथांखि गुनगोनां सोलोंथाइ जावरिखांनायनि मावथांखि, बे मावथांखिखौ बिथा खालामनानै जोङो दिनै अरां दखरा एबसुआ थाखो 4 आरो थाखो 5 नि फरायसाफोरखौ लानानै टेलेन्ट सार्च एग्जाम गुनगोनां फरायसा आनजाद बेखौ जोङो दिनै खुंनाय जादों। दा बेहाय थाखो 4आव 52 जन फरायसाफोरा बाहागो लादों आरो थाखो 5आव 55 सा फरायसाफोरा बाहागो लादों। आरो जोङो अरां दखरा हिसाबै नैबे आनजादखौ मोनब्रै जि आनजाद मिरु, बे आनजाद मिरु मोनब्रै आनजाद मिरु खालामनानै बे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। गिबि आनजाद मिरुआ जोंहा कुराबाहि गुदि फरायसालि, आरो नैथिया जाबाय बिष्णु राभा बर' गेजेर फरायसालि, थामथिया इउएन एकाडेमि अरां, आरो ब्रैथिया इउएनबि मेमरियेल बड' हाइ स्कुल धुपगुरि। बे मोनब्रै परीक्षा आनजाद मिरुआव जोङो थाखो 4 आरो थाखो 5 नि फरायसाफोरखौ लानानै जोङो नैबे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। दा जोङो नैबे आनजादनि गेजेरजों जोंनि जि फरायसाफोर, बे फरायसाफोरनि सिङाव जिखिनि रोंगौथि, बे रोंगौथिखौ गावखौ आनजाद नायनो थाखाय बा नैबे आनजादनि गेजेरजों फरायसाफोरा गाव बेसेबां रोङो, दिनैनि नैबे क्लास 4 क्लास 5आव फरायबाय थानाय समाव गाव बेसेबां रोंखो बेखौ गाव आनजाद नायनो हायो। दा नैबे सुबिदाखौ जोङो एबसुनिफ्राय अरां दखरा एबसुनिफ्राय जों होनाय जादों। आरो लोगोसे नैबेनि गेजेरजों नैबे आनजादखौ लिरनायनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव बिथाङा गुनगोनां सासे फरायसा हिसाबै बा गुनगोनां सोलोंथाइ लानानै नैबे बादायलु मुगायाव जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामफोराव बा बादायनाय एग्जामफोराव गावबो सासे साखाफारा एसे रोंगौथि जानानै साखाफारा आगु मोननानै बै कम्पिटिटिभ एग्जामफोराव बाहागो लानो हानाय बायदिनि बे सुबिदाखौ होनायनि थांखिजों बा नोजोरजों जोङो नैबे आनजादखौ जोङो खुंनाय जादों। नैबे आनजादखौ लानानै जोङो देग्लाय 3थि खेब जाबाय, आरो फैबाय थानाय समाव जोङो बेखौ सिरियालि जोङो मोनफ्रोमबो बोसोराव नैबे आनजादखौ जोङो दखरा एबसु हिसाबै थाखो 4 थाखो 5खौ लाना जों खुंबाय थागोन आरो खुंबाय थायो। बेनि उनाव उदालगुरि जिल्ला एबसु हिसाबै एमइ स्कुलनि 6, 7, 8 बेखौ उदालगुरि जिल्ला एबसुफोरा खुङो, आरो हाइ स्कुल लेभेलनिखौ सेन्ट्रेल एबसुआ नैबे रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंबाय थायो मोनफ्रोमबो बोसोराव। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर, जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना, बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन।
अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।